गोजोननाय मोनदों गोबां गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनैहाय जोङो 10 बोसोर 6 माह जानानै जों माने बाहेराव फैनो मोनबाय बेनि थाखाय गोजोननाय मोनबाय। बेसेबां 10 बोसोर 6 माह 7 दिन जाबाय दिनैसिमाव। नोंथांमोननि दिनै साबेसे दिनै जोङो ओरैनो 6 जन गबाय आरो माखासे लोगोफ्रा माने क्लियार जायाखै बेनि थाखाय फैनो मोनाखिसै बिसोरो बावैसोनि उनाव फैनो मोनगोन आसा खालामदों। आरो लोगोसे दिनैहाय जोंनि थाखाय जाय बिथांमोना बेबायदि गावनि मेंनो रोङि देहाखौ बावनानै जोंखौहाय उदां खालामनो थाखाय होसो बेबायदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआव खाख्रुब ना बिसोरो जोंनि थाखाय नाजाबाय आरो दिनै साक्सेस जाबाय। आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारखौ जों धन्यबाद होबाय आरो जोंनि माखासे बिटिआरनि बर' लिडारफोरखौबो जों धन्यबाद होबाय। लोगोसे जोंनो बे बेल मारिनायाव जायहा फाइनान्स सापर्ट होबाय बिथां रेंगा बसुमतारी बिथांखौबो जों दिनैनि दिनाव आङो धन्यबाद होबाय।